दा जोंनि जिथु दिनैनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथि जथुमा बेवहाय मिरु आफादनिफ्राय जिथु मिरु आफादनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि बिश्वनाथ जिल्ला आफाद अर्थात खौसेथि बर' सुबुं आफादजों जे जोंनि जिथु इउबिपिनि जिथु बिथांखि जे माब्रै मावलांनांगौ बेफोरखौ लानानै आरो बे मावनांगौनि थाखायनो जोंनि बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादजों सावरायलायदों। बे खोब मोजां बाथ्रा जे जोंनि आफादखौ जोङो माब्रैहाय फोथांनानै लाखिनो आरो बेनि जिथु मावनांगौ मावथांखिफोर बेनि उद्देश्यफोरखौ लानानै दिनै आन्चलिक पर्जा डिस्ट्रिक्ट पर्जा बेफोरनि मावथिफोरखौ लानानै दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु मावनांगौ हाबाफारिफोर बेखौ लानानै जों ज' मोजाङै जों सावरायदों आरो बे खोब मोजां जादों। बे सावरायनाया जिथु जोंनि बर' हारिनि जाथिनि गांनाय उखैनाय थांनानै थानाय गासै बिथिंजाय जाहाथे जोङो मावनानै जोङो जाथिखौ मोजां गोजौआव दैखांलांनो हायो बेफोरनि सोमोन्दै सानलायदों सावरायलायदों। थ' बेखौसो जों आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों जे थांनाय जिथु बिटिसि सुक्ति खननै आरो खनथाम जाबाय। थ' बिएसिनिफ्राय लानानै बिटिआरनिफ्राय बिटिआरनिफ्राय आरो बिटिसिनिफ्राय दा बिटिआर फैबाय। थ' जोङो गिबिनि जिथु सुक्तिफोर मोननै जिथु बिएसि आरो बिटिआर बेवहाय जिथु थालांबाय नाथाय नैबे थामथि जिथु सुक्ति बे सुक्तियाव जों खोब आसा खालामदोंमोन जे जोंबो बिटिआरावनो थानो मोनसिगोन बेखौ जोंबो गोजोननाय मोनदोंमोन आरो खुसिबो जादोंमोन। नाथाय उनाव जे थालांबाय बेखौ जोङो मिथिनानै गोबां दुखु आरो दासिमबो दुखु दङ जे जोंहाबो दाहाया खाराखै जे जोंबो बिटिआरावनो थानो मोनगोन जों बेखौ आसा खालामदोंमोन। थ' जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादाव जे बिश्वनाथ जानानै जे बे खौसेथि बर' सुबुं आफादाव जों मानो जगाजग जादों। थ' जों मोनसे सिन्था खालामदोंमोन जे मोननै जिथु सुक्ति जादों बे सुक्तियाव जों थालांबाय हयथ' भबिष्यतआवबो थालांबाय थागोन नामा जुदि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो WSCखौ जुदि होमारोब्ला बा मोनमारोब्ला जों बहायबोथ' थानांगोन। जुदि बायसान्सआव जुदि थालांथारोब्ला जेरावखि जाया जों थानांगोन थांनानै थानायखौथ' जों सुबिदा नागिरनांगोन। बे हिसाबै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादाव जोङो हेफाजाब होदों आरो होलांबाय थागोन। बेबो गाज्रि नङा जिथु जाथिनि थांनानै थानायनि बेलायावसो बेबो हाबाफारिखौ मावगासिनो दं खामानि मावगासिनो दं आरो उनावबो मावलांबाय थागोन जा मिजिं थिनाय दं। दा बे हिसाबै जोङो बेवहाय थादों खिन्थु जोंनि जिथु आसा जों बिटिआरावनो जों आसा दङ। जोङो दिनैसिम बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादाव थानानैबो जोङो खावलायगासिनो दङ जे मोनफ्रोमबो आफाद जे बर'फोरनि जिखिनि आफाद दं फरायसा आफादानो जा जिखुनु आफादानो जाया जों बेखौ खावलायदों जे बिटिआराव जोंखौबो सोदो आरो थानो मोनोबा जोंहाबो गोजोननाय दङ बेवहाय। खिन्थु दिनैसिम जायाखै मानो जों बिनि थाखाय गोजोननाय गैया आरो दिनैसिमबो जोंहा दुखु दङ। थ' जों आसा खालामदोंमोन बिटिआरावनो थानो मोनसिगोन खिन्थु दिनैसिमबो गैया मानो मा जाखो आरो बिसिम आग बारायखो बा बबेसिम सौहैखो दिनैसिम जों मिथिनो मोनाखै। खिन्थु जों आसा खालामदों जों जिहेथु बिटिआरावनो थानो मोनगोन जों बेखौ खोब आसा खालामदों आरो मोनोब्लाथ' जों खुसियानो जागोन। नाथाय जोङो दिनैसिम मोनसे खोथाया जों बेखौ क्लियारिफिकेसन जानाया मोजां जिहेथु जोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट इउबिपिअ जानानै जोङो जोंनि डिस्ट्रिक्टआव जेसेबांखि आफाद थाया बर'फोरनि गौथुमफोर थाया जोंहा बेजों खुनु हिंसा गैया। जोङो रावखौबो जेबो बुंनोबो थाङा
बयबो जाहाथे जाथिनि हाबाखौनो मावदों जेला आरो मावखागोन जेला जोङो गोरोबलायनानैसो जोङो खामानिखौ मावलांनांगौ सावरायलायनायनि गेजेरजों जों मावलांनांगौ जों बेखौ लुगैयो नाथाय जों बेरेखा जानो जों जेब्लायबो साना आरो जों बिर'धिबो मावा रावखौबो जोङो गाज्रि रावजों जों सोंखारिनोबो थाङा आरो सोंखारियाबो आरो दिनैसिम जों सोंखारियाखैबो जोङो आसा खालामदों जिहेथु जों बिटिआरआवनो थानो मोनगोन आरो दासिमबो आसा दङ दासिमबो जों आसा दं जोंनि आसाया दाबो खाराखै जिहेतु बिटिआरआवनो जों थानो मोनगोन आरो माला थानो मोनगोन माला मोनगोन जों बेखौसो नेगासिनो दङ आरो बेखौनो हाबाखौनो मावदों जेला आरो मावखागोन जेला जोङो गोरोबलायनानैसो जोङो खामानिखौ मावलांनांगौ सावरायलायनायनि गेजेरजों जों मावलांनांगौ जों बेखौ लुगैयो नाथाय जों बेरेखा जानो जों जेब्लायबो साना आरो जों बिर'धिबो मावा रावखौबो जोङो गाज्रि रावजों जों सोंखारिनोबो थाङा आरो सोंखारियाबो आरो दिनैसिम जों सोंखारियाखैबो जोङो आसा खालामदों जिहेतु जों बिटिआरआवनो थानो मोनगोन आरो दासिमबो आसा दङ दासिमबो जों आसा दं जोंनि आसाया दाबो खाराखै जिहेतु बिटिआरआवनो जों थानो मोनगोन आरो माला थानो मोनगोन माला मोनगोन जों बेखौसो नेगासिनो दङ आरो बेखौनो जों लुगैगासिनो दं दिनैसिमबो जाहाथे गभर्नमेन्टआ मा खालामनो हायो आरो जों आसा खालामदों जिहेतु गभर्नमेन्टआ थाबैनो आसाम सरकारा जितु बिश्वनाथ आरो सनितपुरनि जितु सिमा बेखौ अति हनखालि थाबैनो बेखौ सलिउसन खालामना होनांगौ आरो मावफुंना होनांगौ जों बेखौ बिश्वनाथ इउबिपिअ जानानै डिस्ट्रिक्टनि इउबिपिअ जानानै आं भाइस प्रेसिडेन्ट जानानै आं दिनै बेखौ गभर्नमेन्टखौ आसाम सरकारखौ आं खावलायदों। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।